बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु खृष्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि टपिकआनो जाहैबाय इसोरा माबायदिखौ हामजायो एबा साबायस होयो आरो सोरबादि मानसिनि खामानियाव बियो खुसि जायो। थोंजोङै बुंनो थाङोब्ला इसोरखौ जों माजों खुसि खालामनो हायोबा जों मा मावोब्ला इसोरजों जों साबायस होजायो, नैबे बिसयखौ लाना जों दिनैहाय सावरायगोन। अब्ला जों दिनैनि गाहाय आयदासिम थांनायनि सिगां आं नोंथांमोनजोंहाय मोनसे खोथा आं शेयार खालामनो होननानै लुबैदों। आंनि गोसोआव गुद मोनबाय थादों, बेनिखायनो आं शेयार खालामनांगोन होननानै आं सानदों। आं जेब्ला दाख्लै लास्ट भिडिअ आं फेसबुकाव आपल'ड खालामदोंमोन, अब्ला आंनि बे भिडिअनि बेकग्राउन्डआवहाय गंसे गारि नुनो मोनदों नोंथांमोना। बे गारिखौ नुनानै सासे आदाया आंखौहाय सोंहरदोंमोन जाहैबाय, बेकग्राउन्डआव थानाय कारजों मा दिन्थिनो नागिरदों फंबाय होननानै बुंदों। अब्ला आं आदानो बेबायदि रिप्लाइ खालामदोंमोन, मेइना टपिकआसो बेकग्राउन्डआव थानाया जेबो मेटार नङा। मेगननि नुनायाव गोसो होआलासेनो खोमानि खोनानायजों बुजिनाया गाहामसिन, मानोना मेगननि नुनाया दान्दिसेनि थाखायल' होननानै आं लिरना हरदोंमोन। अब्ला आदाया आंनोहाय बेबायदि रिप्लाइ खालामबावदोंमोन, थिगानो, नाथाय मेगनानो नोरोगाव लाङो बेखौ बाइबेला दिन्थिदों। सैथो खोथा, मेगनानो जोंखौहाय नोरोगाव लाङो आरो बे मेगनजोंनो नोजोर होनोबो थोनदों सोरबा सासे मानसिखौ। नंगौ, सैथो खोथा। आरो बिनि उनाव जोबनायाव बे लिरदोंना, नोंथाङा स्क्रिनाव बेफोरखौ लाबोनो नाङा होननानै बुंदों। अब्ला आं आदानो मोनसे रिप्लाइ खालामबावदोंमोन, इसोरा मोजां गाज्रिखौ नायनानै सिनायनोबो गियान होदों। जोंनो मेगनखौ होदों नंगौ, नाथाय जोंखौ मोजां गाज्रिखौ सिनायनोबो जोंनो गियान होदों। जियानो जा, इसोरा जों बयखौबो आशीर्बाद खालामथोंसै, आमेन होननानै आं लिरना हरदोंमोन। अब्ला आङो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों आदाखौ आं बेखौनो बुंनो सानदों, आं बे भिडिअनि गेजेरजों आङो आंनि गारि बा माबा मोनसे बिल्डिं बा माबा मोनसे न'खौ दिन्थिनो होननानै आङो बेबायदि भिडिअखौ खालामाखैमोन। आरो बे भिडिअखौ आङो आंनि न'आवबो खालामाखै। आङो न'आव माखासे उसुबिदानि थाखाय शुट खालामनो हायाखै। आङो बाहेरायाव थांनानै खाथियाव मोनसे सेरिकालचारनि अफिस दङ, बेनि उनथिंजाय थांनानै जे गारि गेरेज, बेयावसो आं भिडिअखौ खालामहैदोंमोन। मानोना माखासे उसुबिदानि थाखाय आं न'आवहाय भिडिअ खालामनो हायाखैमोन। आरो बे अफिसावबो सिगांथिं खालामोब्ला लामा जानायखाय, मानसिफोर थांलाय फैलाय जानायखाय आं उनथिं थांनानै भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। बेनिखायनो जायनाखि गारि गेरेज दंमोन, बे गारि गेरेजनि उनथिंहाय आं खालामदोंमोन। अननानै आदाया आंनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि साननाय दंब्ला जों निमाहा खालामो, बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आं आदानि मुंखौहाय खुलायै मख'नानै होनो सानाखै, मानोना इसोरा गासैखौबो मिथिगौ। आदानि बुंनाय खोथायाबो गासैबो सैथो, जे मेगनानो जोंखौहाय पापाव खोख्लैयो। बेनिखायनो मेगननि नुनायजों आं माबेबा मोनसे दिन्थिनो होननानैबो आं सानाखैमोन। आंनि गोसोआव आं फिल खालामाखैमोन। आदाया जेब्ला बुंहरो आं, अब्लासो आंनि गोसोआव सोंथिया फैदों, नंगौबो खोथाया होननानै। नाथाय इसोरा जोंखौ बाइबेलाव बुंदोंना, जोंनो बुजिनो हानाय गियानखौ दिनैहाय जोंनो होबाय, मोजांखौ गाज्रिखौ सायख'नो हानाय गियानखौ जोंनो होबाय। बेनिखायनो जोंनि मेगनजों जों जिमान समायना नुब्लाबो जों जेन पापाव गोग्लैया, आरो जोंनि गोसोजों जि गाज्रि जों जि साना, जों बेखौ हमथानो हानाय जानांगोन। अब्ला जोंहाय जि गोथार जिउआ थायोब्ला नों बेफोर गासैनिफ्रायबो नों गोजान जानो हागोन। आं बेखौनो मिजिंथिदों। इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामगोन। अब्ला जों दिनैनि बिसयखौ जों दिनैहाय सोलोंदिनि जाहैबाय, इसोरा माबायदि मानसिखौ साबायस होयो, इसोरा दिनैहाय माबायदि मानसिखौ हामजायो, आरो सोरबादि मानसिनि खामानियाव दिनैहाय खुसि जायो। दिनै आंनि खामानियाव इसोरा खुसि जादोंना जायाखै, नोंथांनि खामानियाव दिनैहाय इसोरा दिनै खुसि जादोंना जायाखै, जों बेखौसो जोङो नायनांगौ। बेनिखायनो दिनैहाय इसोरा माबायदिखौ लुबैदों, गितफोरनि 1:3 जेब्ला जोङो बाइबेल सिरिनायो, बेयाव बेबायदि मोननो हायो, बे मानसिया साबायस जाया दुस्थफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापिफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै, आरो फोरबुनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देन खालामो। बियो दै बोहैनाय दैखंनि सिङाव गायजानाय बिफां बादि, बियो गावनि बोथोराव फिथाइ थायो आरो बिलाइबो रहाया, आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। एसेबां गिदिर बाथ्रा जोंनि थाखाय लिरदों। बे मानसिया साबायस, जायहा दुस्थफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, जायनाखि दुस्थफोरजों बियो लोगो जाफायाखै, आरो मा होनना बुङो, पापिफोरनि लामायाव गसंफायाखै, पापिफोरजों थाफानानै बेयो पाप खामानिखौ मावफायाखै, नै बेबायदि मानसिखौ साबायस होनो। आरो मा होनना बुङो, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै, जायनाखि गुबुनखौ दुसियो, नै बेबायदि आफादाव बिसोरजों लोगो जाफायाखै, नै बेबायदि मानसिखौ इसोरा दिनैहाय साबायस होयो होनना बुंदों। आरो फोरबुनि रदाय खानायाव खुसि जायो, जायनाखि फोरबुनि रदाय, इसोरनि जि गाहाम रादाब, नैबे रादाबनि जुनै जों गसंथानानै थायो, इसोरनि रदाय बायदि जों गावखौहाय दैदेनोब्ला, नैबेखौ लानानै जों खुसिब्ला, इसोरा दिनैहाय जोंखौ सिखाव दाखाव जिनाहारि दा खालाम,
मानसि दा सिथार होनना बुंदों नाथाय इसोरनि बेबायदि अबाध्य जानानै जों बे खामानिखौ मावोब्ला मानसि सिथारोब्ला थगायोब्ला सिखाव खावोब्ला अब्ला जोंनि जिबनाव मा जागोन इसोरनि बेरेखा जानानै जों मा जाबाय इसोरजों हामजा जानायखौ जों मोननाय नङा बेनिखायनो मा होनना बुंदों इसोरनि रदाय खानायाव जों खुसि जानांगौ इसोरा जोंखौ जि बादा होबाय नंथारगौ सैथो खोथाखौ इसोरा दिनैहाय बुंदों बेनिखायनो जों नैबे रदायखौ लानानै इसोरनि जि बुंनाय बोसोनखौ लानानै जों खुसि जानो हादोंब्ला बेनि सायाव जों ध्यान खालामनो हादोंब्लानो इसोरा जोंखौहाय हामजायो होनना बुंदों बेनिफ्राय थामसिरियाव बुंनाय बायदि बियो दै बोहैनाय दैखरनि सिङाव गायजानाय बिफां बायदि सोमोनांथाव दैनि जिंजों बोहैनाय बिफाङा जेरै गायजायोब्ला मोजां सेहेरा जायो बे बिलाइफ्राबो लहरायनाय नङा बोथोर बायदि बे फिथाइ थायगोन नैबेबायदिनो जोंबो मा जायो होनना बुंदों बियो गावनि बोथोराव फिथाइ थायो आरो बिलाइबो रहाया आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन हालेलुया हालेलुया जोङो मा जागोन होनना बुंदों बियो दै बोहैनाय दैखरनि सिङाव गायजानाय बिफां बायदि गोमजोर गेरेमसा जों बिफां बायदि जानो हागोन बियो गावनि बोथोराव फिथाइ थायो आरो बिलाइबो रहाया जोङो जोंनि नांगौ बायदियाव जोङो देरहासारनो हागोन जिबनाव साक्सेस जानो हागोन होनना बुंदों आरो जों माब्लाबाबो गोग्लैनाय नङा होनना बुंदों आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन होनना बुंदों जों जिखि मावा मानो बे जाफुंथारगोन होनना बुंदों जों जेब्ला इसोरनियाव नांथाबनानै थागोन दुष्टफोरनि खायदा खालामनायाव जों जेब्ला गोजानाव थागोन आरो पापिफोरनि लामायाव जों जेब्ला गसंथायालासेनो इसोरनि गोथार मानसिफोरजों जों लोगो लाज्लायगोन अब्लानो जोंनि जिबनाव बेफोर गासैबो फिथाइखौ जों मोननो हागोन आरो निन्दिग्राफोरनि आफादाव जफायालासेनो फोरबो जिसुखौ बाख्नायग्रा मोजां धोरोमिया मानसिफोरजों लोगो जाब्लानो इसोरा जोंखौ अनखांगोन आरो जोंखौ साबायस होनगोन आरो जोंखौहाय हामजागोन अब्ला बे समावहाय जों आरो जेरेमियायाव जों नायबावनि जेरेमियानि 17:7-8 सिरि बेयावबो बेबायदि एखे खोथाखौनो लिरदों साबाय जाय मानसिया फोरबोनियाव बरसा खालामबाय जों फोरबोनियाव आसा खालामबायब्ला नैबे मानसिखौ साबाय होनदों जों बेफोरबायदि गाज्रि आखुफोरनिफ्राय गाज्रि आखलफोरनिफ्राय गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव थानाय जों फोरबोनियाव बरसा खालामोब्ला नैबेबायदि मानसिखौ इसोरा दिनैहाय साबाय होनो जायहा फोरबोनियाव आर'ज खालामदों नैबेबायदि मानसिखौ दिनैहाय इसोरा साबाय होनो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बोजबनानै लायो होनना बुंदों जों दिनैहाय आर'ज खालामनो बायो उन्दुनायनि सिगां जों आर'ज खालामनो जों बायो सिखारनानै जों फुङावहाय सोरांब्ला जों इसोरनियाव आर'ज खालामनो बायो जों इसोरखौ हामबाय होननो गोसो जाया बेबायदिब्ला जों इसोरनिफ्राय माबोरैहाय बोरखौ मोननो हागोन इसोरा जोंखौहाय माबोरै हामजागोन जों इसोरनि हामजाजानाय खामानिखौनो जों जुदि मावाब्ला इसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ जों जुदि मानिनो हायाब्ला इसोरा जोंखौ अननाय नङा आरो जोंखौ हामजानाय नङा आरो जोंखौ बोजबनानै लानाय नङा जेब्ला नोङो इसोरजों बेबायदि नांथाबनानै थाबाय नोंथांनि जिबनाव सान्दुं फैब्लाबो गोबां खस्थ' फैब्लाबो नों गिनो नाङा होनना बुंदों बिनि बिलाइफ्रा लहरायनाय नङा जों इसोरनाव नांथाबनानै थायोब्ला जोङो गोख्रोङै गोग्गोमै जों इसोरजों नांथाबनानै थानो हागोन आरो अखा हानाय बोथोरावबो जों जेबो जिंगासिनांगौ गैया संसारनि गासै दुखु जारला फैब्लाबो नों जेबो जिंगासिनांगौ गैया जों जेब्ला इसोरनाव बेबायदि गावखौहाय गथायगोन नांथाबनानै थागोन अब्ला जोंखौ इसोरा हामजागोन आरो मोनसेबो समाव बाद हगारालासिनो फिथाइ थायबाय थागोन ना बुंदों मोनफ्रोमबो बोथोराव मोनफ्रोमबो समाव नोंनि साननायफ्रा थांखिफ्रा जाफुंसारलांबाय थागोन होनना बुंदों अब्ला दिनैनि बिसयजों नोंथांमोना मा सोलोंनो हाखो दिनैहाय गाव गावखौ जों सोंनानै नायदो आंनि जिबना दिनै इसोरजों हामजाजानाय जानो आं हादोंना हायाखै बेनिखायनो मानसिया दिनै इसोरजों जुदि साबायस होनजानो गोनांब्ला जोङो मा जानांगोन दुष्टफोरनि खायदा खालामनायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन पापिफोरनि लामायाव जों गसंफायालासेनो गोथार मानसिफोरजों धोरोमिया मानसिफोरजों लोगोजों जानो नांगोन आरो निन्दिग्राफोरनि आफादाव जफायालासेनो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ बाख्नायग्रा इसोरखौ सिबिग्रा मानसिफोरजों जोङो जफानानै मोजां बोसोनफोरखौ जों सावरायनो नांगोन बेनिखायनो अब्ला जोंनि जिबनाव जों जेब्ला इसोरजों बेबायदि जिसुजों नांथाबनानै थाबाय अब्ला नोंथांनि जिबनाव मोननै फिथाइखौ जों थायनायखौ जों मोननो हागोन बेनो जाहैबाय फार्स्टआवहाय स्पिरिचुवेल प्रस्पेरिटि नोंथांनि जिबनाव आत्मिकनि धोनखौ नों आरजिनानै लानो हागोन नों मोननो हागोन आरो संसारनि हिसाबैथ' जेब्ला नोङो इसोरनि बाइबेलाव लिरनाय रदायफोरखौ नोङो मानिगोन अब्लानो नोंनि संसाराव नों देरहानायखौ मोनखाबाय आरो आत्मिक जिबनावबो जों मा मोननो हायो होनना बुंदो नोंथांनि आत्मिकनि धोनफोरखौ नों मोननो हायो आरो स्पिरिचुवेल साक्सेसखौ जों मोननो हायो अब्ला दिनैनि बे गेदेर बिसयखौ जों दिनैहाय सोलोंनि जोङो आत्मिकनि धोनखौसो जोङो आरजिनो जों सेस्था खालामनि आरो आत्मिक जिबनाव साक्सेस जानायखौ जोङो दिनैहाय सेस्था खालामनि अब्लानो संसारनि गासैबो जोंनि साननायफ्रा जोंनि मावनो लानायफ्रा साक्सेस जालांफागोन इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों गोजोन्थों आमेन